in one language. Writing exam in Roman. जों दिनै त्रिपुरा बर्ड अफ पेमेन्ट इंके आबानो जों सामेन थानाय 17 तारिखआव दिदु हाई स्कुलाव टेकमा अने स्कुलाव अने एरियाव परीक्षा 12 रंनि जेफ्रु जों नुखा जे त्रिपुरा बर्डनि क्वेश्चन पेपर सेट खाइजाक ककबरक साबजेक्ट नटैनाय आजागा जे इनभिजिलेटर टंनाय रक इंस्ट्रक्शन रुहनि जों सेबांका बरक जे बांला स्क्रिप्ट सिदि हिनाय किन्तु जों तिनाबनो प्रश्न खाइगाबनो जे त्रिपुरा बर्ड अफ पेमेन्ट करनाबनो जों आगिबो मेमोरेन्डाम रिजाक क्वेश्चन पेपर नो रोमान स्क्रिप्ट एज वेल एज बेंगली स्क्रिप्ट बाय सेट खालायना बागै किन्तु बर आबो खालाया दिनै बं थानि उत्तर करै बं थानि आन्सार करै बर आन्सार रिमेया ताव बर सुनो डाइरेक्ट सुनो वाबनो जे प्रेसिडेन्ट मालाइखा सालायदि ताइसा हनिनाय बं थानि कुनो आन्सार से करै ताबु जोंका बाइके ब बिसिंते बेनिते ब इंस्ट्रक्शन ते बर आबो सुरु बेंगली स्क्रिप्ट सिनानि साकानि नाय ता बं थानि आन्सार करा बागै जों खेलता है प्रेसिडेन्ट मालायनानि mana bo president mai malai nai त्रिपुरा बोर्ड नि प्रेसिडेन्ट बय जों ताइसा मालाइखा सानाय बंनि थानि कुनो आन्सार करै ताबु सेक्रेटारि थानि ब प्रेसिडेन्ट मालाय दिन सावा बस नाय दंगन सावा बाय किसा बय मालाइखा सालायफिदि जों बंनो जोंका कमानो बर्डनि त्रिपुरा बर्डनि बंनि कुनो राइट अथॉरिटी करै बराबर जे रोमान स्क्रिप्ट बेंगली स्क्रिप्ट सिबि सैनानि बंनि कुनो अथॉरिटी करै बंनि राइट्स करै आमो सैनानि आनि तामो सैनाय सिया आं ब स्क्रिप्ट सैनाय सिया ककबरक न आबा आनि चॉइस आनि स्टूडेंट्स नि चॉइस सिनि चॉइस जों तामो सैनाय सिया रोमान स्क्रिप्ट बायदि सै बेंगली बायदि सै आबानि इच्छा आबो सिनि स्टूडेंट नि इच्छा आरो केबनि कुनो गवर्नमेंट फुलुंथुं महा सरकार फुलुंथुं बिनि अधिकार करै जे सानानि बेंगली स्क्रिप्ट मा सिनाय हिनै गवर्नमेंट पॉइंट रिमे ऑर्डर रिमेया बंनि थाना राइट्स करै आबो जों डेमोक्रेटिक कंट्री दङ डेमोक्रेसी जों फलो खायाबनो जे बरनि सिनि बर जे मुसुङो आमबान सिनाय आमबागै जों कलेज जत सिनि पढनाय रनब नंनि जे चॉइस फ्री विल बाइन सिदि आर टेक कुनो खायमेया बफर फाया हा ब्रो प्रेसिडेन्ट के बफर फाया प्रेसिडेन्ट खना फायनाय दिनै ब परीक्षा दङ थांजाक गेखना सारिगो सोना मालायफोरनि जौतायसा सिनि थांनाय 17 तारिखनि जे 12 एग्जाम TBSE नि आजागा नुकजाखा जे सिनि मानिकक आबो बांला हरबाय क्वेश्चन पेपर खलायजाखा ओंखाय आजागा सिनि बररक तामंखा जेता बांला हरबाय सिनियानिखाय बेलाखे तुकजागो बा सैनाबो कठिन जागो आबागे जों सब समय छैलाय फायो जों सानैबो फायो TSF रोमान स्क्रिप्ट बाय ओंखाय सिनि फरायनाय जोग टाइप फरायनाय रक बरक नायखा जों रोमान स्क्रिप्ट बाय न जों सैनाय ओंखा जागा केबिं मुं फायखा बाक्सा टीचारक साकापो जेता एग्जाम बुट डिउटी खलायनाय रक बांला हरबाय सिजि हायफानो सिनि फरायनाय सिनि बररक सिनि त्रिपुरा सारक बरक वानसुका बरक परीक्षा बिसिङावनो बरक आन्दोलन खायनो बरक रोमान स्क्रिप्ट सिखा समस्या आबो सैखे सिमिनि समस्या पाइथांया दाबो जों बसकाङो बरक जे सैमानि आरो जे कन्ट्रिबाइसिं दंमोनि जों नायनाय जेसा बेफानो बरक एग्जाम रथो अ एग्जाम पेपर जेसा केपानो बरक आनजुमुंगो बरना आनजुमुं जे सैमानि जे स्क्रिप्ट बाय सिखा आ स्क्रिप्ट बाय नायजागै बरकनि रिजाल्ट का हामंना नोंथो आ समस्या समाधान खायनि बागैबो TSF रक सिनि फरायनाय उनगुलुगो तंनाय ताइ जों नायनाय TSF जतखन तंसा अ त्रिपुरा हावा रोमान स्क्रिप्ट बाय ककबरक न सैयानि बागै बाध्यता मा खालायनाय त्रिपुरा बुन सिनि नाहार मुङाबो न हामबाय।